बावै सामुं खायजोंनाय विभिन्न रंदे ऑफिस तांगै रजोंनाय हायखो सिनि स्कूल नि बावै मेंटेनेंस खायजोंनाय हायखो लामा सनाजोंनाय हुंदे सिनि गरे रंनि बावै बेतन रजोंनाय सिनि चाकरी खाने रंग बेतन रजोंनाय मात्र 619 कोटी टाका से रां मानु 27,000 बर' 600 बर' ओंखारनांगोन जों खावै दंदोंमोन जों स्राय स्राय आरो जों साइमानो बयनिबो बैसिनि बवाग्रा सावो फायदि जतनो थांसाके जों असमाव माय थंजां दंमोनो निनि बाङालि हुंलिया तिब्रासा हुंलिया मुस्लिम हुंलिया हिंदू हुंलिया ख्रिस्टान हुंलिया बुद्धिस्ट हुंलिया सब मिलुवै सिनि 20टा जाति हायगा जत मिलुइसो जेबाबे जों खावै दंजामानि संकट खाय दंजामानि जों दिब्राय खाय दंजामानि बना आदाय खायनि बा मुसिसिनि बवागरा घेराता तिब्रालेन हाय खेबा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन हे हुंबैसिनि बवागरा सावै मा दंगो सामानि अरसिनि नेता अरनि बीजेपी नेता न साया अरनि सीएम नि नेता न साया सिनि महाराज ओय दिल्ली सरकार दिल्ली गवर्नमेंट सानो बाक्सा बसा सालाय दङ अर त्रिपुरा रायजोनि जारा बीजेपी खायनो र आरो जों बीजेपी रो एकेबारे त्रिपुरा मथारो मानायबो गिराता त्रिपुराले हनै सालाय दङ आरो बेबोखौ त्रिपुरा रायजोनि चीफ मिनिस्टार मनीष रय मैयांखे नरो साधारण